Hey guys, welcome back to my new vlog. दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। तो जों थांनो नागिरदों ढेकियाजुलि आंना जुन्थु जुन्थु CPU ना बे माने खामानि होआखै एसे आंथ' भारासो थांगोन एक्चुअली बे भारा थांगोन आं खिथिगोन र' नैबेलाय नैबे बुस्थु आरो ना क्लियारलि माने मा जादोंथाय मिथिया दा मेकानिकआ गासै मिथिगोन माने पावर सप्लाइसो पावर गाज्रि जाखो ना मा जाखोथाय मिथिला आरो दाखौ मेकानिकआसो मिथिगोन थेवबो जों दा थांनोसै दा टाइमा जागासिनो 11:30 ना 11:30 तो जोङो सहैगोन बिदिनो 1-1.5 घन्टासो लानो हागौ नामा तो एनिवे दा बेखौ हमनो थाखायथ' सासे मानसि नांखागोन नालाय दा हमनो थाखाय नै लांगासिनो आङो दा नों लांनायनि बदल मा जागोन कफि बिरियानि अके नो प्रब्लेम बिरियानि जाहोगोन आं बेखौ दा 20 टाकानि ओमफ्राय 20 टाकानि बिरियानि जाहोगोन बास 20 टाकानि नोङो बिरियानिखौ मोनामसुनबो मोना नायनाल' फैनो मोनगोन बिदिबा नों नायनाल' फैदोब्रा नायना फैदो नों बिरियानिखौ नायनाल' फैदो 20 टाकानि जाबोना हा थांला बेसां लायो सोरखौबा नङा बेसां लायो बुंलाय बिरियानिया मिथिया मारै दामफ्राबा आं जाग्रायाथ' बङाइयाव आं जायोमोन जोङो सासे आंजों सानै लोगो दङ अनसुलि प्रियंका नायदोंबा भिडिअखौ जै बिरियानि थांखाबाय प्राइसखौल' बुंदो थाबनो नों जाग्राया बयबा 250 210 199 बिदि आरोना चिकेन बिरियानिया बेलेग नामसिन दंबावो बेलेग बुस्थु जाबा जाया मिडिल हो बेलेग बुस्थु जाबा जाया आला मा मोनजायोसै आं थाइबानि केक थाइबानि साहा दखानाव मोनजायो बेखौ आंबो दखानाव जाहैगोन ब्रा बेयाव न'नि दखानाव तो बिदिब्ला जों गोबाव खालाम दे अके बिरियानि जाहोगोन आं बेखौ बेसे नायनोसै आं फार्स्टआव लांग्रोनो कम्पिउटारा जाखांनायनि उनावहा नायनोसै न दा होमबा थांबाय थादोनि जोङो ढेकियाजुलि सेफ जार्नि थाव सोलानोसै 500 एकदम पावरफुल थाव सोलानोसै बस फास्ट खमायदों फाइनालि सफैबाय दा नै दखानावहा नैबे लामाया लामा मोखां आरो सासेया बोरो फैग्रा जाजेनबायानो नै बियो बेसेबां लायो बियो 40 50 60 70 सेसलै दे जाबाय था नोङो र' नैबेलाय आरोना दखाना दा नायग्रोनोसै एसे मा जादों मा जायाखै र' माने मादारबर्डखौ चेन्ज खालामबाय ना दा मादारबर्ड चेन्ज खालामखांनानै दा फैबाय बिरियानि जानो दा सासेया बिरियानि जायोनो बिरियानि जानोसै नैलाय डाइरेक्ट बिरियानि दखानावहा नैलाय नै बिसोर जा गोथाव जागौमोन खोमालै नै इसेबां खिन्थां र' नै बियो गोथाव जागोन हिट बेनो बिरियानी बना रहा ना चिकन बिरियानी एकदम धमाका बनाबो स्पेशल एकदम स्पेशल बनाबो माने अपना लोग सबो आई जाओ वीडियो जाय बिसे बना थागोन ना दे अब्ला बिरियानिखौबो अर्डार होखाबाय आङो एबार स्पेशली बिरियानि जाग्राया नै बिसो नाखाय बिरियानि बा तो बिदिब्ला बिरियानिखौ जानोसै बिनि उनावहा एकदम मानानै बुङो बिनि उनावहा नै इसिं जुन्थु आं बानायनो लाबोनाय नैबे बेबो बेयाव दङ बिरियानि जानायखौ नायदो एबार नों दे बास आरो बै सिङावबो जागासिनो बाट जों वाव बिरियानि सफैबाय माथो बिरियानि सफैबाय बेलाय मालाय दाउदै बेलाय मा बुस्थु काजु बादाम बे काजु बरिया जागोन ना माने बे हाफ आरो दे हाफ 120 रां होयो बियो
थ' माने जों मोनसेल' बिहरबाय मोननैबा जों जानो हानाय नङा ना एबार जादो मा बेस्थ' मानि बेस्थ' जानायाव दे ओइ साम'सा मोनसे बिहरबावनोसै आं र' आंबो एसे जानांगोन ना थ' माने नै बिरियानि जानोसै एबार बिरियानि गारिफ्राबो नोगोद माने लामा सेराव नालाय दा बिरियानि जानो नागिरदों जोङो आइलाय थ' आच्छा ini কি বুলি কয় এইটো चिकेन पक'रा ओके गाइस थ' नै बे जाबाय चिकेन पक'रा माने मोननैल' जागोन माने बे मोनसे आं मोनसे बारा जाया मादार बर्ड लागायनायावनो लावजोब्बाय थ' आं जानोसै नामा Nah, perang dogen. Hah? Ang dogen. Ini dogen. Ya, bidibalah. As dogen dulu. Nang hasil kayak apa sih? Bagi jangan ni. Cabai, cabai. Cabai dia. Cabai. Nung biryani kata. Tahu dia lu disuruh nung biryani apa? Semua tu berapa? दुई बिहरसैलै मोनसे जाला दादा पानी लो नि बेटा गाइस बिदिब्ला जोङो मा जाबाय थानोसै बारा गोबावनि उनाव बिरियानि मोनजादों आङो ना गोबावनि उनाव बिरियानि मोनजादों एक्चुअलि बेयो जायो सम सम आंथ' बिरियानि बिदि जायामोन सम सम आरोना आग्लायबा एसे एसे मोनजायो आं दाबो आग्लायबा हरबानो जाबाय दे बिखां जागोन बिखां जागोन दे जादों होनबा ना मोनजाबावसिगोन Sama saja. Gudung. Ini turunnya apa lagi ya? Nah, bis setengah tapi turun apa lagi ya? Bener mencuri jirang bau. जाय जोबनायनि लाइनाव फैबाय नै फुलु फुला जाजोबगोन नामा नोंखौबो हो आं जाया आं जाला बास जाखांबाय बिदिब्ला जोङो थांबाय थादोनि नङाबा मम' जाबावो मानो मम' जानो मम' जाबावनो मम' भिडिअ लाया मम' जानायखौ भिडिअ लाबावलायानो दा बिदिब्ला मम' एसे जालांनानै थांनोसै जोंबो नङाबा दा मोनाहैगोन दा टाइमाबो 3:10 जागोन टाइमा 3:10 दा बिदिब्ला जोंबो आवगायलांनोसै फै फाइनालि न' सफैबाय बिसिं सियायलायबाय गारियाव जिरायहै फैनायावहा ना जाखो मेंबाय दा टाइमा खैथा मिथिला 4:30 जाबाय टाइमा जों एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै एसे बे दाउआ माने मेगन मोदै बायदि जादों बबे दाउआ बे दाउआ मोनायाव उन्दुवाखैब्रा मिथिबायना सियालखौ गिनानै दे बिदिब्ला फाइनालि दा जोङो न'आव सफैबाय एसे फ्रेस जानानै फैगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों लामा ससेयावहा नै मा लाबोखो माने बाजारबो दंमोन नालाय थ' बानलु गैयामोन नै बानलुबो लाबोफाबाय आरो नैबे जा थासुमलि आरो नैबे जाबाय बेसर नैबे बेसर एबार आं नायनोसै माने जायना जायाखै जोंथ' जादोंमोन बास बोरो
Wow, finally ready. Ha? School bester. Okay. Jangan boleh. Welcome. Nih. Cabai. Apre. Cabai nih. Motherboard-an थांदोंमोन आरो ना. नै बिनिया motherboard-an थांदोंमोन. motherboard-खौ आं सोलायबाय, दा सोलायना लाबोबाय. Finally नै जाबाय. तो माखासे short film pending थादोंमोन ना. Outनि short film pending, आंनि short film pending. एबार दा मोनावनिफ्राय आङो पुरा क्लियार खालामसिगोन। नोंथांमोनाबो short film pending-फोरखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै आं आसा खालामो। तो बिदिब्ला अन जाखाबाय, एसे आङो टेस्टिं खालामसै, सिङाव हाबनानै नायनोसै आङो दङना गैया, मा फाइल दङ, मा फाइल गैया। माखासेथ' जेनेबा motherboard सोलायनाय लोगो-लोगोनो माबा थाङोना, मा होननानै बुङो, किसुमाना C drive-खौ फरमेट मारिनाङो। तो आंनिया C drive-खौ फरमेट मारिनाङासै। तो आं चेक खालामसै माखासे फुटेजफोरा दङना गैया। जिहेतु दा डिसप्लेआव नुगासिनो नैबे शर्ट फिल्मा बे साननैसोनि उनाव रिलिज जागोन JDX Musicआव, JDX Music YouTube चेनेलावहा जागोन। नैबे बेयाव केरेक्टारा जा फादार दङ, नैबे नुनाय नङा नामाथाय बिदिबा, नैबे खाथियाव लांना इले दामाने ओरैबायदि आरोना, अलरेडि मिउजिकखौ होखाबायमोन, दा डाबिंखौल' लायाखैमोन। दा डाबिं लानायनि साननैसोनि सिगाङावनो माने आंनिया नै पिसिआ प्रब्लेम जाना होबाय। दा दिनै बानायहैबाय। बिनि मेन रिजनानो जाहैबाय motherboard थांदोंमोन। दा motherboardखौबो आं गोदान लागायबाय। दा मोजां जाबाय आरोना। तो बेनोसै आरो दा आं नैबेनि थाखायनो कम्पिउटार माने थिग नङिनि थाखायनो आङो शर्ट फिल्म बा शर्ट मुभिखौ आं आगारनो हायाखैमोन आरोना। तो माखासेथ' आं लेपटपआव खालामगासिनो, बाट मेन फुटेजफोरानो नैबे हार्ड डिस्कआव दङ। तो आं सानबाय र' कम्पिउटारखौ फाहामगोन होननानै आं उनाव शर्ट फिल्मफोरखौ बानायलांसै। आंनिल' नङा आरो माखासे मालायनिबो दंमोन शर्ट फिल्म बिदिनो पेन्डिं थानाय। दा बिथांमोननिखौबो आङो लासै मावलांसै आरोना। दा गोजां बोथोरबो सफैबाय, जों दा गुजुगोन, गगा मोनगोन, एकदम गारमायाबो मियाव मोनगासिनो। तो बेनोसै आरोना, दा मोनाबाय। दा टाइमा बेसेबां जागोन मिन्थिला। टाइमाथ' बाराबो जायाखै जानायालाय। नैलाय टाइमा 7:30 खाथियावनो, 7:30खौनो हमदो आरोना। बेनोसै आरोना दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरोना। नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। दिनैनि ब्लगखौ आं बावनो एन्ड खालामसै। आं 13आवहा आं बङाइगावआव सहैगोन। 13आव नैबे नभेम्बर 13 सानडेआवहा मोना बङाइगावआव सहैगोन आङो। 5थासो जाहैगोन खोमा। आं थांनाया माजों थांनाय जायो बेखौ मिथिला। आं सानदों आरोना बाइकजों थांनानै। तो नायनोसै आङो बाइकजों थांनाय जायोना ट्रेनजों थांनाय जायोना लाइन बासजों थांनाय जायो। कुनु क्लियारलि जाथ'वाखै। आं सेटारडेआवसो क्लियारलि माने फिक्स बुंनो हासिगोन आरोना। दा गारिजों थांनो, जेनेबा बासजों थांनो लाइन गारिजों, ना आङो ट्रेनजों थांनो ना बाइकजों थांनो बिदि जागासिनो। तो नायनोसै आं बेखौ साननैसो टाइम दंबावो नङा होमबा। तो बेनोसै आरोना दिनैनि भिडिअखौ बावनो आं एन्ड खालामसिगोन। आं माने माखासे मिउजिक बानायसिगोन, माने मिउजिकखौ बानायखाबायसै आंना, भइसखौ माखासे मिलायनो दंबावो नालाय बेखौ आं मिलायसिगोन। आं दा गुड नाइट लानोसै। माखासे आंनि डिटेल्स डिसक्रिपसनाव दङ, थांनानै चेकआउट खालामहैबानो जाबाय। मा होनना बुङो बेखौ, फेसबुक दं आरो इन्सटाग्राम दं आरो माखासे डिटेल्स डिसक्रिपसन दङ, थांनानै चेकआउट खालामहैनो हागोन आरो फल' खालामहैबानो जाबाय। आंना लिंकआ डिसक्रिपसनाव दङ, फेसबुकआनो जा इन्सटाग्रामानो जा, मा बुङो। तो बेनोसै आरोना, गोजोननाय थाबाय। थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड गुड नाइट। बाय बाय।